तू समझा? हाँ। नहीं, तू समझा नहीं। सरखौबो जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरा ना हाग्रायाव ना रुमाव ना स्कुलाव जेखौबो गारला इसोर मोनसे जायगा इसोर गारनो थांला जेराव खालि रोमान्स खालामो जेराव गोसो जायो इयावनो रोमान्स खालामो स्कुलनि ड्रेस गानना बिबो स्कुलनि ड्रेस गाननानै इसोर रोमान्स खालामदो बेसे मुगैथावना इसोर मा स्कुल फरायनो थांदो ना रोमान्स खालामनो थांदो लोगोफोर नोंथांमोना बैफोरबायदि सेंग्रा सिख्लाफोरखौ मा मेसेज हरनो लुगैयो कमेन्टआव खोन्थाहर लोगोफोर आरो नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानबाथाय आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो लोगोफोर।